gila. Finally लोगोफोर जोङो सफैबाय आरोना। ओमफ्राय नै बिसिना हाबायाव गाइखेर दाखा। बहुत टेस्टी। ओंखाम जानोसै नै ओंखाम जानो। नै सबायजों साम'जों हाबायाव फार्स्ट टाइम ना? देलाय सोबलाय आब' साम'खौ। फार्स्ट टाइम खोनाफेराखैना हाबायाव साम' मोनजानाय। बिसोरनिया सबायजों साम' मोनजानाय। बाजैयाबो सोबदों। खुगा गोलाव गोलाव जानायखाय लाजियोनो बियो सोबनो। नै आब'आ सोबगासिनो। deh, semua tangsai. Thang ada, udah. Tangsai thôi à bố? Chắc là sao bên có ba đây mà. Mua sao nên em mua sao lạ? Mua sao mua mờn. Mà đây bên phải sản xuất sao vậy? Mua sao mua đâu? Cái gì mua sao nè? Mấy đâu?
我同蓝去这些。